थेमा थिदै बायदि बायदि बिनि उनाव नैथियाव दं भारतनि सिगाङाव कानपुर बे जाबाय कानपुर दाना कानपुरा मानि थाखाय मुंदांखा रायजो फाग्ला गुर मेथाइ बेयाव गोबां गुर मेथाइ मोनो बिनि थाखाय कानपुरा मुंदांखा नैबे जाबाय नागपुरा मानि थाखाय मुंदांखा फिसलिन बेयाव बिज्ला गुसुबो फिसलिननि थाखाय मुंदांखा बेनिफ्राय जम्मु एन्ड काश्मीराव गोबां उग्रबादिबो दङ उग्रबादि एक्सट्रिमिस्ट बिनि थाखाय जोबोद गिदिर गंनै सिसि केमेरा बहायना दोनदों नाथाय बै सिसि केमेराया एसे आखला गाज्रि मोजां सिख्ला नुबाथाय एसे बोरैबा जायो बिनि उनाव फैनायनि उनाव नैबे जाबाय मुगपुराव जोबोद गिदिर गंसे मिल बसायनानै दोनदों गासैबो बेसादखौ थुख्रा दलायनो हायो बिनि उनाव फैबाय नै जाबाय जोंहा गलाघाट बेजोंनो गासै भारतनि इन्डास्ट्रिफोरा बेजोंनो गासै थाङो सोमोन्दो दं बि बोरैबा जुदि जनांगौआ इन्डियानो सेसखा बिनि उनाव फैयै नै जाबाय कलकाताया मानि थाखाय बिख्यात कलकातायाव फाथो सोमो दैज्लाङाव गेसेव मोना बिनि थाखाय बेखौ होनो कलकाता फाथो गेसेव थायो बेयाव बिनि उनाव मोनसे जायगा दंलै नोंथांमोना खोन्थाबा आंखौ होसोगारगोन होसोगोना होसोबा दिगदार जागोन ना होसोमाराना बै जायगाया जाबाय दुधनैया मानि थाखाय बिख्यात गाइखेर फैयै नै जाबाय मध्य प्रदेश जेथिंबो गेजेर ओरैबो गेजेर बेयावनो भारतनि जेसेबां इन्डास्ट्रि दं बेयाव दंजोबो गासैबो दाजेमा बेयावनो दंजोबो बिनि उनाव बोहैलांदों जोंहा गंगा दैमाया नै ओरै बोहैनायजों थमब्ले गला लैथोआव मोनहैयो बिनि उनाव मोनसे डेन्जार जायगा होसोगारगोनसो होसोआना गिलायलांनाव बै जायगानि मुङा जाबाय तिनसुकिया बेयाव केरासिननि थाखाय बिख्यात लिटार केरासिन कन्ट्रलनि ब्लेकनि बेखौनो बुङो तिनसुकिया दा गोसोथोनाय गैया होनदोंमोन गोसोथोनाय गैया होनदोंमोन नों साला मेन्डेलाजों मा खोन्थिनालाय नोंखौ नांला ना गारजाखागोन थांदों थेंक इउ सार गोजोननाय थाबाय गोसोथोनाया फैफादोबा गारना दासो मोनदोंना गोसोथोनाय गैया होनना लालाय गारजाखागोन जाबाय दा